लोगोफोर बरायबाय बयखौ फिन खेबसे आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव लोगोफोर दिनै माने बहाबा मोनसे मोनफैलायबाय आरो ड्राइभार मानसि नालाय न'फ्राव मोनहैलाबाय थायो माने दिनै मा होनगोन बेखौ दिनैनि बे प्रग्रामा माने आदिबासि हन्टान आदिबासिफोरनि आरोना मा जागोन मा जाया मिथिया जिखुनु मानसि लाना फैदों आरो आङो माने ड्राइभार मानसि नालाय मोनफैलाबायो बिदिनो जानला मोनला प्रग्रामफ्रावबो मा होनगोन बेखौ सोरबा फैनो गोनां दङ होनदों आरोना माने मोनफैथ'वाखै मानसिया जेब्लानोखि मोनफैगोन प्रग्रामा जेब्लानोखि जागायजेनगोन एसे आंबो दिन्थिहैनोसै आरोना लोगोफोर माने जोंनि बर'फोरनि माबा नङाबाबो आरोना जास्ट इन्टारेस्टनि थाखाय माने माबायदि जामारदों मा प्रग्राम बियो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरोना लोगोफोर नायलांबाय था एकदमबारे बार बारनाय बोथोर ना बारबो बारदों बिरादनो माने सिमरे सिमरानो बिराद हाद्रि हुद्रि रानस्राव रानस्राव जालाजोब्बाय माने बिराद दिगदार थाबायबाबो बुखारां जालायखायो फुरा माने बार बारबाय थादों नै बिथिंनो जादों आरोना प्रग्रामा थांनि आङो लोगोफोर बार बारनाय बोथोर बिफांफ्रानो गुलाहां जालाजोब्बाय बबाया गोलैहांनो फैदों नै चार्कोल अफिसार सार्टवार मेनेजार नैबेयावनो पुरा क्राउड Here somebody is going to come, that's why waiting for. Danger interesting na karena bisa nih tol damna ko nih. Kalau mana alasi Boria ini mana alasi Vegas nih cing nih. पानी फिर आया जितना दायरा पानी रोटी बहुत से देते हो दासो मोनफैदों नै get opening.
ফৰেষ্টৰ ফালৰ পৰা তাতে গৈ চাৰ্ভে হ'ব। চাৰ্ভেৰ সময়ত তেওঁলোকে তাত জিঅ' লোকেশ্যন যিটো